बहा दङ दे फैबाय थादो दे माबार फैदो मेन्देला फैदोल' नोङो आंबो नाफाथि मुंखौ ओरैनो लायाखै ओइ आब' न'आव दंना गैयाब्रा आब' फैबाय औ फैबाय फैदो जिरायदो बेवहायनो जिरायदो दे लोंदो दे दिनै आं नोंनो दाउला जाहोगोन जौनि बाखिखौबो नांथारला आंनो हामथारबाय आब' मासे मोजांलाय आब'आलाय हे गसाय बे आब'नि थाखाय सोरबा सासे हाबा राजखुंगुर होफैलै गसाय रायजोफोर आंखौ रैखा खालामफै नै मेन्देलाया मोजांसो नांबाय नामालै मानसियालाय मोजांसो हमबाय नामाब्रा हगारदोलै ओइ गसाय रायजोफोर नै मेन्देलाया आंनि गस्लाखौ बिसिजोबनानै होबाय मेन्देलाया आं जेबो मावाखैलै रायजोफोर आं जेबो नुवाखै आब'खौ माबायदि गस्ला बिसिना होयो मेन्देलाया आंनि गस्लाखौ बिसिजोबनानै होदों माहाजासे गावहा लाइन मारिबाय थानानै आंनोसो हरनो नागिरदों फट' खेबनि स्वादखौ नाङालै फैला खेबनाङा आंखौ खेबनाङा आब'खौबो नाङा गावनानै हो आब'आ गाव बिखौनो खेब ओइ मेन्देलाखौनो फट' खेब साला स्वाद बेखौ बुनाङा बुबा उल्थासो जागोन खोथाया आब'खौ हरफानांगौ बेनो आब'आ थांफाथारनांगोन थांफाथारगोनानो आङो बोरै लानोब्रा हानाय नङालै लाया लाया लासिगोनलै लासिगोन साला खारालै हगारदों लासिगोन थांफाथार आब' दिनैनो खिथु थांफा साला थांदो नोंसोर गासिबो थां लांनोबो लांथार दे इखौ आब'नो थांफाथार देगाला आब' थांफा ओइ हगारदोंलाय लासिगोन ओइ स्कट आंखौ थगायनो नागिरदोंमोन बैमाना आब'आ खिथु थांबाय था आरो दा लामा ससेनिफ्राय गारना फैबा हले आं पुलिसनो खोन्थाहैगोन थुदो थांनोसै साला फैदो थांनोसै फैदो फैया मानो फैदो नंमारगौ हिनजावफोरखौ फोथायनो हामारा मोदायफोराबो हमनो हामारा हिनजाव जाथिखौ